नोंथांमोना नुखादो जानांगौ दा आं मायाव दंफैयो नायदो खुलुमबाय गाज्रिबा आंनाव फिसा नागिरफोरनिसिम आं गोसोगोरों गासैखौबो आं बरायग्रा दा आं दंफैयो नोंथांमोना नुखादो जानांगौ मा जायगायाव दंफैयो बे जाहैबाय जोंनि बुरलुंबुथुर होनो आरो बे दैमाखौ आरो लोगोसे बेखौ जोङो ब्रह्मपुत्रबो होनो जाय जोङो बेखौ जोङो सिलापथार जानानै थाङोबाथाय बगिबिल होननानै मोनो बेखौ डिब्रुगड़ बारनो गोदो गोदाय एबा सिगांनिफ्राय जोङो बटगाटजोंसो बारबाय थायोमोन आरो दाबो जों बेखैजाय बटगाटजों बारनाय नुनो मोनो आरो जोंनिथिं बे साइडआ मा जादों जोंनि गोदो पुरुना एकदम माने बुंनो थाङोबा गोजामसिन लामा बुङोबा बेनो जाय जायगाया माने बटगाट माने सेङाजान बटगाट होनबाथाय जों रावबो सिनाय गैया लोगोसे जोंनि अरुणाचल आसाम गासै लोगो नांनानै बै जायगाखै बारनाय जायोमोन आरो गासैबो खिजानिफ्रायनो जोंनि माने सानजारि नोगोर सिमोनसापरि कलेजनि हाबनानै समखं तिनिआलि जानानै सेङाजान बटगाटआव मोनफैयोमोन आरो नैबे सेङाजान बटगाटनिफ्राय नैयाव माने गारि आरो लोगोसे माने मानसि उथिनाय जायोमोन आरो नोंथांमोना नुनो मोनगोन बुरलुंबुथुर आरो नोंथांमोना नुखाबाय जानांगौ হ'ব পাৰে ন তাৰপাছত দিন আপুনি আছিল নেকি ন আছিলে মানে আগতো ইমান বছৰ বছৰ হৈ গ'ল ইয়াত নদী ক'লৈকে আছিলে বহুত দূৰলৈকে আছিলে ন তেনেহ'লে 3 কিলোমিটাर আকৌ আহিলে ন नोंथांमोना नुखादो जानांगौ बे मा बुंदो 3 किलोमिटार जाबाय इयाव खुरखानाया साननानै नोंथांमोना बेयाव माने তেনেহ'লেতো আগৰ ইছিলে ন এইটো আগতে আছিলে আমিও দেখি পাইছোঁ যে আগত মানে যোনটো ভোট আমি উঠিও পাইছোঁ অলপ ইমান আগতে পাইছিলে ইটো পাৰ হৈ পেলাই কমে 1 কিলোমিটাৰ যাব লগা আছিলে আমিও মানে আগৰ পৰা দেখি আহা এইটো जोंबो सिगांनिफ्राय नुबोबाय दा नैबे बटआ এনেই মানে কিবা কিবি ধৰিবলৈ ইউজ কৰে আৰু बटआটো माने मार्चास धरि থাকে नोंथांमोना नुखाबाय जानांगौ बेयाव ना हमो आरो लोगोसे नोंथांमोना मिथियो जानांगौ बे डिब्रुगड़ सिमा जोंनि बेखैजाय बुंनो थाङोबा दा बारा गोजान गैया सिगां इथिया नायकमे 8 किलोमिटार मान হ'ব लाखि न আগতেতো নাইকো আগতে 6-7 কিলোমিটার আছিলে 10-11 न दा इयो 10-11 किलोमिटारसो जाबाय आरो इयो नै दैमायानो माने गेजेराव खालि खालि दङ आरो लोगोसे जों मा होनो बेयाव गोबां जोंथ' नुनो मोना बेयाव दखान मोननैसो दं आरो नोंथांमोना नाय एखे नुहुरदो जानांगौ बिसोर दखान मोननैसो आरो नैयाव आइथान फुजा जायो लोगोफोर नायनाला बेयाव आइथान फुजा जायो बिराद गिदिर मोनसे जायो बेयाव नुनायाव फिसा जानो हागौ खिन्थु जायगाया मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो थाखाय गुरै खावलायबाय गोजोन्थों